खुलुमबाय लोगोफोर दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे धामाका रादाब होनना फैदों बे रादाबा जाहैबाय लोगोफोर नंगौ जुदि सासे बेफारि मानसिया जुदि राजा जानांगौब्ला बे रायजोआ बिबायारि जागोन ना जाया सासे जुदि बेफारिया दिनै मोनसे हादोर रायजोखौ माने मानानै बुंदों जुदि सालायोब्ला बे रायजोफ्रा जुदि माबा बिबायारि जागोन ना जाया नोंथांमोनानो सानना नायदो आरो दिनै जेनेबा इउपिपिएल गभर्नमेन्टआ मा मावनो हादों मा कनस्ट्राक्शननि मा खामानि मावनो हाखो मा कनस्ट्राक्शन दं मा डेभेलप दं दानि इयुथ्सफोरखौ लाइमोनफोरखौ मा साख्रि बाख्रि होनो हाखो जेबो होनो हादिया इभेन दिनै बिथांमोना मा गावसोरखौ रां जाखोमानायनि माखासे प्लेन पलिसि बिथांमोना बाहायगासिनो दं स्ट्रेटेजि बाहायगासिनो दं स' बेनिखायनो दिनै बिटिआरआवहाय बिथांमोनहा मानिबा फेस्टिभेल खुंदों मालाबा लिटारेचार फेस्टिभेल मालाबा नलेज फेस्टिभेल मालाबा गेम्स एन्ड मालाबा माने खेला धुला खालामै माने रां बोख्ल' बिथांमोना जागासिनो दं बाखि बिनि जेबो मावाखै बिथांमोनहा बिदिनो माबा 75,000 सेल्फ हेल्प ग्रुपनि फैसा होनानै मानसिखौ बोयै माने इउपिपिएलआव लांदों बिथांमोनहा दिनै माबा मोनसे होनो होननानै अरुणोदय होनो होननानै माबा मोनसे होनो होननानै बिथांमोना लाना थांदों नाथाय बिथांमोना जेबो मावाखै इभेन बिथांमोना दिनै खुनु बिटिआरआव साख्रि बाख्रिबो होनो हायाखै लाइमोनफ्रा दिनै गोदाव सोराव जानानै दङ जायनिफ्राव दिनै माने हारियाना गुजरातआव थांगासिनो दं अब्ला बे प्रमद बर'आ मा मावगासिनो दङ प्रमद बर'आ मा मावदों स' बे बाथ्राखौ आं बुङाखै लोगोफोर बे बाथ्राखौ आं बुङाखै सोर बुंदों नोंथांमोननि गेजेराव आं बिदिखौ होगोन दा बिथाङा जाहैबाय मा दानि जेनाखि सेन्ट्रेल इयुथ पिपिएफनि जेनाखि बिथाङा सासे दैदेनगिरि प्रहलाद ब्रह्म बिदा केडेट बिथाङा बे बाथ्राखौ बुंदों दिनै बिथाङा दिनै नर्थ गंगायाव मोनसे फैबाय थानाय लकसभा इलेक्सनखौ लानानै माने पाब्लिक मोनसे एवारनेस मिटिं लानाय जादोंमोन आरो बे पाब्लिक एवारनेस मिटिंआवहाय बिदा गेदेर प्रहलाद ब्रह्मआ माने माब्रैबा गावनि राजखान्थि हान्जाखौ एबा बिपिएफ राजखान्थि हान्जाखौ गोख्रों खालामनो हायो बिनि थाखाय बिथांमोना एवारनेस मोनसे मिटिं लादों आरो बे मिटिंनियाव मिडियानि गेजेरजोंहाय प्रहलाद ब्रह्म बिदा गेदेरा बे बाथ्राखौ बुंदों दा आं नोंथांमोननो भिडिअ ससे होग्रोनोसै फै बिनि उनाव आङो रायलायगोन इउपिपिएल सरकारा जे मोनसे कराप्टेड सरकार बेनो फोरमान खालाम मा खारन दं बेवहाय जों खोनादों कौटि थाखा लादों सासे केन्डिडेटनिफ्राय 5-10 लाख थाखा लादों सासे मानसिनि नामावनो माने अफिसारा सासे बैनिफ्रायबो फैसा लादों सिएसबिनि चेयारमेन जायफोर दायित्व मोननानै दं बा इएम जानानै दं सिएसटि जानानै दं बिथांमोना माने केन्डिडेटफोरनिफ्राय फैसा लादों दा फैसा लानाया दिनै गलमाल जाजोब्बाय एखे पस्टनि थाखाय 50टाल' पस्ट आरो अफिसाराबो 50 जननि लादों इएमआबो 50 जननि फैसा लादों दा रिजाल्टआ होनो हाला गन्डगल जानानै थाबाय दा बेफोरनो फोरमान बे इउपिपिएल सरकारा जे मोनसे कराप्टेड सरकार बेनो फोरमान खालामो एमपि इलेक्शननि उनाव बिपिएफ दोला जोबस्रांगोन प्रमद बर' बिथाङा बुंबाय खिन्थु बे बेसलेस स्टेटमेन्ट बियो नायबानो जाबाय सोर देरहायो दा देरहानायनि दिनै 1 नाम्बाराव जोङो दङ दिनै जोङो अना बिपिएफ बिजेपि इउपिपिएल जिएसपि जिमान दल ज' जाथों दिनैनि थारिखआव बिपिएफखौ फेजेननो हानाय गोहो गैया जोंहा दिनै गभर्नमेन्ट गैयाब्लाबो जे हाजार रायजो राजाफ्रा दिनै बिपिएफआव जगदान जादों आरो मा मुहिनि दं बेहाय जोंथ' बेखौ हायना मुलि होनानैबो लाबोआखै थाखा फैसा होनो हागोन होननानैबो लाबोआखै सोरनोबा अरुणोदय होगोन होननानैबो लाबोआखै पिएमए वाइ न' होगोन होननानैबो लाबोआखै 75,000 सेल्फ हेल्प ग्रुप होननानैबो लाबोआखै बिफां गायनायनि फैसा होगोन होननानैबो जों रावखौबो लाबोआखै नाथाय रायजो राजाफ्रा गावसोरनो जे प्रमद बर' दैदेननाय सरकारा जोंनि भबिष्यतखौ दंस' खालामबाय जोंनि हा हुखौ फाननानै जाबाय बिटिआर रेकर्ड खालामनानै एनडिएफबिफोरखौ गोदाव सोराव खालामबाय रन्जन दैमारिया दाबो जेलनिफ्राय गवाखिसै आरो अनेकथा फासि अर्डार जानानै दङ 100 जननि बारा एनडिएफबि खेताफोर दाबो जेलाव दं बिथांमोनखौ बख'नायनि जेबो बेबस्था खालामाखै दिनै प्रमद बर'आ जे सासे उदाय रोङै खामानि मावनो रोङै सासे नेता बेखौ फोरमान खालामदों बे सासे बेफारिया मा जुदि राजा जायो बिनि रायजो राजाफ्रा निखावरि जालाङो होनदों दा निखावरि जाबाय बिटिसिनि 35 लाख मानसिफ्रा निखावरि जाबाय आखायाव रावनिबो फैसा गैला खामानिबो होनो हाला साख्रिबो होनो हाला बेबादिनो गोदाव सोराव जाजोब्बाय लोगोफोर नोंथांमोना नुखाबाय आरो खोनाखाबाय बे जाहैबाय मा प्रहलाद ब्रह्म आदा बे आदाया दिनै बिपिएफ राजखान्थि हान्जानि सासे सेन्ट्रेल इयुथ्सनि सासे गोख्रों दैदेनगिरि स' बिथाङा दिनै मोनफ्रोमबो ओनसोलनि दिनै हाबै फैबाय थानाय लकसभा इलेक्सनखौ माबोरै देरहानांगौ स' बिनि सोमोन्दै वार्कारफोरखौ लोगो हमनाय पाब्लिकफोरखौ लोगो हमनाय बिनि गेजेरजोंहाय दानि इउपिपिएल गभर्नमेन्टआ मा खामानि मावगासिनो दङ इउपिपिएल गभर्नमेन्टआ थारैनो गभर्नमेन्टनि जुदि खुनु मोनसे जौगाथायनि खामानि मावनो हायाखै आरो बिथांमोना दिनैसिम इभेन
जौगानायनि मुङाव खामानि मावै दिनै थगाय थसिसो सोबख'नो जागासिनो दङ प्रमद बर'आ सासे बेफारि बे बाथ्राखौ बिथाङा दिनै मिडियानि सिगाङाव बुंदों आरो रायजो राजाफोरनि सिगाङाव बिथाङा फोरमायनानै होलांदों नाथाय बे बाथ्राया बेसेबां जुक्तिपुर्ण आरो बेसेबां जुक्ति दङ बेखौ नोंथांमोनासो बिजिरनानै नायनांगौ मानोना आंहा बिजिरनो हानाय खुनु गोहो गैया जास्ट आं दिनै नोंसोरनो इनफरमेसनखौ होबाय मिथिहोबाय मानोना दिनै फैबाय थानाय लकसभा एमपि इलेक्सनखौ नोजोर होनानै दिनै इउपिपिएलआबो दिनै गोख्रों मोनसे खामानि मावगासिनो दङ आरो फिन ओरैबो बिपिएफआबो दिनै गावनि हान्जाखौ देरहाहोनांगौनि खाथिराव बिथांमोनाबो अहर अहर जिरायनाय गैया थानाय गैया उन्दुनाय गैया बिथांमोनाबो दिनै सानफ्रामबो दिनै रायजो राजाफोरनि माने रायजो राजाफोरनो माबायदि बिसास होयोब्ला रायजो राजाफ्रा फोथायगोन आरो फोथायनानै जि बाथ्राखौ बुङोबा जि सैथो बाथ्राखौ खिथायोब्ला जे दिनै रायजो राजाफ्रा माने फोथायनानै माने बिपिएफ राजखान्थि हान्जाजों दोलै नोगोरै बयबो लोफै लोफोर फैगोन स' बे बाथ्राखौ बिथांमोनहा दिनै गोसो गोरबोजों मोनदांनानै बिथांमोनहा मोनफ्रोमबो ओनसोलाव हाबै हाबै मेल मिटिंखौ खालामगासिनो दङ स' बे मेल मिटिंआवनो बिथाङा मिडियानि सिगाङाव बे बाथ्राखौ बुंदों जे इउपिपिएल गभर्नमेन्टआ जेबो मावाखै होननाया इउपिपिएल गभर्नमेन्टआ मोनसेबो साख्रि बाख्रि होआखै होननाया स' बिथां प्रहलाद ब्रह्मआ बुंदों नाथाय बे बाथ्राया गासिबो सैथो नङा लोगोफोर नोंथांमोनहा बयबो नाय बे जाहैबाय राजनितिनि बाथ्रायाव बे बुंनाय दैदेनगिरि बिथांमोनहा बे बाथ्राखौ बुंखागोन बारबाखि इउपिपिएलआ जुदि जेबो मावाखै होनना बुङोबा नोंथांमोनहानो दिनै फोरमायनानै होनो हागोन जे इउपिपिएल गभर्नमेन्ट दानाय लोगो लोगो बिथांमोनहा एलपि आरो एमइ हाइ स्कुल सेक्सनाव गोबां फोरोंगिरिफोर थिसनदों आरो बेनि गेजेरजों गोबां माखासे बिथांमोना सार्भिसबो माने साख्रिबो सोनानै होबाय आरो बेजों लोगोसे दिनै 4 बोसोर रानिंआव बिथांमोना गोबां खामानि मावगासिनो दङ नाथाय मालाबा प्रमद बर' साराबो हारमा मलेखौ गोगोम रायो नङा होमबा माने 17 बोसोराव हारमा मले सारा जेबो मावाखै मायाखै खिन्थु बे नङा मानोना हारमा मले साराबो मावबोदों नाथाय आंनिफ्राय मोनसे रिक्वेस्टआ बेनोखि बिथांमोना दिनै रायजो राजाफोरनि थाखाय माबेबा बिसास माने होनो हायो स' बे बिथिंखौ नोजोर होनानै बिथांमोना माने निस्सय माने दलनि साफा माने दैदेनगिरि हिसाबै एबा गोख्रों दैदेनगिरि हिसाबै बिथांमोना बाथ्राखौ बुंखागोन नाथाय बबे बाथ्राया माने सैथो बबे बाथ्राया सैथो नङा बे बाथ्राखौ जोङो सालिजालि खालामनानै जोङो नायनांगौआ नों आं बयनिबो दायथ' बे आरोना जा प्रहलाद ब्रह्म बिदा गिदिराबो नोंथांमोना मिन्थिखागौ बिथाङा बेसेबां माने दुलाराय बर' फरायसा आफादाव मावनानै फैनाय मानसि बिथाङाबो सासे गियानि आरो माने बुजिनां मानसि दा बिथाङा दिनै जे राजखान्थि हान्जायाव थादों बे राजखान्थि हान्जायाव थानानै बिथाङा राजखान्थि हान्जा देरहानाय जौगानायनि थाखाय बिथाङा खामानि मावफानांगोन नङा होमबा स' बेनिखायनो मा बाथ्रा बुङोबा रायजो राजाफोरखौ जेनेबा कनभिन्स खालामनानै पार्टियाव माने बोबोनो हागोन मेन उद्देশ্যजों बिथांमोना बे खामानिखौ मावदों स' बेनिखायनो बुंदों दिनै बिपिएफआव मा दं ना बिपिएफआ सरकार दं ना मा दं सरकारबो गैया आरो जेबो गैया थेवब्लाबो मानि थाखाय दिनै लोब लोब मानसिफ्रा दिनै बिपिएफआव जयेन जाफैखो स' बे बाथ्राखौ प्रहलाद ब्रह्म बिदा गिदिरा बुंदों स' नोंथांमोननि गेजेराव बेखौ फोरमायना होबाय लोगोफोर नोंथांमोना फैबाय थानाय एमपि इलेक्सनाव बिपिएफनि भट होयो ना इउपिपिएलआव भट होयो बे नोंथांमोननि आखायाव थाबाय नोंथांमोनहा गोसो गोरबोजों माने सिन्था खालामनानै नोंथांमोना भटखौ होबानो जाबाय थेंक इउ